दिनै नोंथांखौ आंनि आइबि गस्पेल मिनिस्ट्रियाव बरायनानै लाबोबाय। लोगोसेयै आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांनिसिम रोजा रोजा हामलायनाय जासिबाय। आं आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आंबो दिनै इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। जों बेबायदिनो इसोरनि अननायाव मोजाङै थाबाय थानो हाथों आरो जों इसोरखौ बाख्नायबाय थानो हाथों। आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनि गेजेरजों जोङो इसोरनि गोथां बाथ्रा सोलोंगासिनो दङ। जोंनि इसोरनि गोथां बाथ्रा सोलोंनायाव जों बयखौबो इसोरा आशीर्बाद होफ्लायथों आरो बे आशीर्बादजोंनो जोङो बे संसाराव बयबो मोजाङै थांनानै थानो हाथों। जोङो दिनैबो गोथार बाइबेलनिफ्रायनो लानानै जोङो खायसे गियानफोरखौ सोलोंबावगोन। बेनिखायनो नोंथांमोनखौ भिडिअखौ स्किप खालामाजासे जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायलांनो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायबाय, जाहाथे दिनैनि बे भिडिअनि मेइन थांखिखौ बुजिनानै मोनो। जिसु ख्रिस्ट'आ मोनसे राजानि फिसाज्लानि हाबानि फिदिंनाय बाथ्रा बुंदों। बे राजानि हाबायाव माखासे मानसिफोरखौ भोज जानो थाखाय, जानाय लोंनाय जानो थाखाय माखासे जगार खालामनाय जादोंमोन। बिदिनो जों जेरै जोंनि बे मोगथां मुलुगाव जोङो हाबायाव जानाय लोंनाय बेबायदि खालामो, बेबायदिनो सासे राजाया गावनि फिसाज्लानि हाबायाव माखासे जानाय लोंनाय जगार खालामनानै माखासे मानसिफोरखौ बे हाबायाव हांख्रायनाय जादोंमोन, इनभाइट खालामदोंमोन। राजाया गावनि फिसाज्लानि हाबायाव हांख्रायजानाय मानसिफोरखौ लिंनो गावनि लेंफोरखौ थिनहरदोंमोन। नाथाय राजाया गावनि लेंफोरखौ, हांख्रायजानाय मानसिफोरखौ लिंनो थिनहरसेयावबो हांख्रायजानाय मानसिफ्रा हाबायाव थांनो राजि जायासै आरो हाबायाव थांनो थाखाय रावबो खेरखेरायासै। आरो राजाया आरोबाव गावनि गुबुन लेंफोरखौ बियो थिनहरबावबाय। बियो बुंहैनो थिनबाय जे थांनानै खोन्थाहै, दानो जानाय लोंनायफ्रा गासिबो रेडि जाजोब्बाय, नोंसोरो फैदो बा नोंथांमोना फैदो होननानै बुंहैनो थाखाय राजाया गावनि लेंफोरखौ खिन्थाहरबावबाय। बेबायदि खनले हांख्रायजानाय आलासिफोरखौ लिंहैसेयावबो लेंफोरनि लिंनायखौ रावबो खेरायबावासै। रावबो मानियासै जे राजानि हाबायाव जे थांथारनांगौ, राजानि फिसाज्लानि हाबानि प्रग्रामाव दे थांथारनांगौ, बेखौ रावबो मानियासै। बिसोरो आरोबाव बिसिनि बुंनायखौ रावबो खोमा होआसै। बिसोरो गाव गावनि खामानियाव थांनायसै, गाव गावनि खामानियाव मुखुब जानायसै, गाव गावनि खामानिखौल' गोसो होनानै बिसोरो गावनि खामानियाव, गाव गावबागाव खामानियाव बिसोरो बाहागो लाफिनबावनायसै एबा गाव गावनि खामानिखौल' बिसोरो गोसो होबाय थानायसै। नाथाय बेबायदि ब्रा लिंहैबाय थानायाव, बेबायदि ब्रा बुंहैबाय थानायाव खायसे मानसिफ्रा, खायसे हांख्रायजानाय मानसिफ्रा राजानि लेंफोरखौ बुनायसै। आरो बुनानैल' दोनाबालासिनो बिसोरो बे लेंफोरखौ, राजानि लेंफोरखौ बुथारबावनायसै होननानै बुंदों। बिसोरो हांख्रायजानाय आलासिफ्रा हाबायावथ' थाङासैनो आरो लिंहैग्राफोरखौबो बुनायसै आरो बुथारबावनायसै। बेबायदि जाथायफोरखौ खोनानानै राजाया जोबोद रागा जोंनायसै आरो बियो बोराबखांनायसै। बिनिखायनो बियो गावनि सान्थ्रि दावहा नांग्रा हान्जाखौ बुंनायसै जे नोंसोरो बे मानसिफोरखौ, जायफ्रा सिथारदों बे मानसिफोरखौ थांनानै आद्रि खालामहैदो होननानै बुंनायसै। आरो राजानि बुंनाय लेखा गावनि सान्थ्रि हान्जा दावहा नांग्राफ्रा थांनानै बिसोरखौ सिथारहैनायसै आरो बिसोरखौ फोजोबहैनायसै। हांख्रायजानाय मानसिफ्रा रावबो मानिलाय आरोबाव राजाया बुंबावनायसै जे गावनि लेंफोरखौ, नोंसोरो थांबावदो, थांनानै जे हाबानि जानाय लोंनाय गासिबो जाग्रा लोंग्राफ्रा रेडि जाजोब्बाय, नोंसोरो लामायाव थांनानै जायखौ मोनो बिसोरखौनो लिंनानै लाबोदो आरो बे भजखौ जाहोफैदो, जानाय लोंनायखौ जाहोफैदो होननानै गावनि लेंफोरखौ थिनहरबावनायसै। आरो बे लेंफोरा थांनानै लामाफोराव जायखौ लोगो मोनदों बिसोरखौनो लिंनानै लाबोनानै बे हाबायाव रेडि खालामनानै दोननाय जानाय लोंनायफोरखौ जाहोनायसै। राजाया गावनि फिसाज्लानि हाबायाव माखासे मानसिफोरखौ, गोबां मानसिफोरखौ इनभाइटेसन खालामदोंमोन एबा
हांख्रायदोंमोन गावनि हाबानि जानाय लोंनाय भजफोरखौ जाफैनो थाखाय, नाथाय बियो हांख्रायसेयावबो रावखौबो मोनासै गावनि हांख्रायजानाय आलासिफोरखौ, गावनि हांख्रायजानाय मानसिफोरखौ। नाथाय बियो गुबुन लामा दथायाव थालाबायनाय, लामाफोराव आलाय सिलाय थालाबायनाय मानसिफोरखौसो इसेल' लिंनानै मोननायसै आरो बे इसेल' मानसिफोरखौनो बियो लिंनानै गावनि जाग्रा लोंग्रा, हाबानि थाखाय रेडि खालामनाय जाग्रा लोंग्रा मुवाफोरखौ जाहोनायसै। नङाब्ला बे जाग्रा लोंग्रा मुवाफ्रा गासिबो आद्रि जाजोबगौमोन। बिनिखायनो जायखौ मोनो बेखौनो लामा दथानिफ्राय लिंनानै लाबोनानै जाहोनायसै। बेबायदिनो राजाया गावनि फिसालानि हाबाखौ बारहोहरनायसै। आरो राजाया हाबायाव जायफोर बिथांमोना लामा दथायाव थानायफोरानो, जायफोर बिथांमोना लिंबोजादोंमोन, बिसोर आलासिफोरखौ राजाया नायनो होननानै आलासि जिरायग्रा न'आव हाबबाय। आरो हाबनायनि उनाव राजाया नुबाय जे खायसे खायसे मानसिफ्रा जे हाबायाव थांबा गाननांगौ ड्रेसफोरखौ, हाबायाव थांनायाव गानग्रा ड्रेसफोरखौ खायसे खायसेया गानबोआखैमोन। हाबानि ड्रेस गानालाबा हाबायाव हाबफैनाय मानसिफोरखौ राजाया बुंदोंमोन, नोङो हाबानि ड्रेस गानालाबानो नोङो बे हाबायाव बोरै हाबफैखो, मानो हाबफैखो होननानै राजाया बुंदोंमोन। आरो राजाया गावनि दाव दाव खालामग्राफोरखौ हुकुम होबाय, बे मानसिफोरखौ, हाबानि ड्रेस गानालाबा हाबायाव हाबफैनाय मानसिफोरखौ आथिं आखाइ खाख्रबनानै खोमसि जायगायाव, खोमसि हाजराव, खोमसि जायगायाव गारहर होननानै राजाया हुकुम होदोंमोन। आरो बेबायदिनो आथिं आखाइ खाख्रबनानै हाबानि ड्रेस गानालाबा हाबफैनाय मानसिफोरखौ आथिं आखाइ खाख्रबनानै बिनि मानसिफ्रा खोमसि जायगायाव गारहरदोंमोन। जेखौ आङो नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ, बियो मोनसे फिदिंनाय बाथ्रा। जिसु ख्रिस्ट'आ बे फिदिंनाय बाथ्राजों मानसिफोरनो लागै नैबेखौसो फोरमायनो थांदों जे बेबायदिनो बुहुमाव मानसिफोरनो बासायजानायखौ होनो थाखाय, सोरगो रायजोआव थांनाय लामाखौ मानसिफोरनो खोन्थानो थाखाय बिफा इसोरा जिसु ख्रिस्ट'खौ बे संसाराव थिनहरदों। आरो बे जिसु ख्रिस्ट'नि दारै बासायजानायनि लामाखौ बे संसाराव खिन्थादों। आरो जिसु ख्रिस्ट'नि दारै बे संसाराव थानाय मानसिफोरखौ इसोरा गावनियाव हांख्रायदों, गावनियाव थांनो थाखाय हांख्रायदों, लिंबाय थादों, जिसु ख्रिस्ट'नि दारै लिंदों। जोंदि नोरोग फारसे बयबो मानसि हारिया आवगायलांगासिनो दङ, दा बेनिफ्राय जों मानसि माहारिखौ बासायनो थाखाय इसोरा फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ बे संसाराव थिनहरनानै बयखौबो हांख्रायबाय थादों, लिंबाय थादों। नाथाय जों मानसिया जिसु ख्रिस्ट'खौ अननाय गैयाजासे बेखौ बेबायदिनो दुखु खस्थ' सैहोनानै बेखौ बुथारदोंसो, नाथाय बेखौ नाजावाखै। हांख्रायनायखौ मानसिया मानियाखै, लिंनायखौ मानसिया मानियाखै। बिनिखायनो नैबे फिदिंनाय बाथ्रानि गेजेरजों बेखौसो फोरमायनो थांदों। जे सिगांनि बुंबोनाय बे सल'आव बेबायदिनो राजाया गावनि लेंफोरखौ थिनहरनानै जे बुंदोंमोन, हांख्रायजानाय मानसिफोरखौ लिंनानै लाबो हाबानि भजखौ जानो थाखाय, जानायखौ जानो थाखाय। बेबायदिनो जे इसोराबो जिसु ख्रिस्ट'खौ थिनहरदोंमोन गावनि फिसा हौवा हिसाबै मानसिफोरखौ लिंनो थाखाय। नाथाय मानसिया बिनि बुंनायफोरखौ रावबो मानियाखै। बिनि बुंनायफोरखौ बेबायदिनो गोबां मानसिया मानियाखै। जास्ट एसेल' मानसिया बिनि उन थांफादों आरो बिनि बुंनायफोरखौ मानिदों। आरो एसेल' मानसिया बिनि बुंनायाव मानिनानै बेखौ एक्सेप्ट खालामनानै लादोंमोन बै समावबो। आरो जेरै बे राजानि लिंखौ हांख्रायजानाय आलासिफ्रा बिसोरनि बाथ्राखौ मानियाबालासिनो बुथारदोंमोन, सिथारदोंमोन, बेबायदिनो जिसु ख्रिस्ट'खौबो बै समाव मानसिफ्रा मानियालाबानो सिथारदोंमोन। जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला थैनायनिफ्राय बियो सिखांफिनो, आरो थैनायनिफ्राय सिखांफिननायनि उनाव बियो बुहुमाव चेलाफोरजों 40 दिन बियो थाबावनानै बियो सोरगो रायजोआव थांदोंमोन। आरो सोरगो रायजोआव थांनाय समाव बियो गावनि चेलाफोरखौ बुंलांदोंमोन, नोंसोरो बासायजानायनि बाथ्राखौ सा सानजा खोला सोनाब गासैयाव बुहुमाव नोंसोरो बे बासायजानायनि खोथाखौ फोसावदो होननानै बुंलांदोंमोन।
बेबायदिनो बिनि थिनलांनाय लेखा दिनै बुहुमनि मानसिफ्रा जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ बासायगिरि इसोर होननानै फोथायो आरो मानियो, बिसोरो साहा सानजा खोला सोनाब गासै जायगायाव दिनै बासायजानायनि खोथाखौ खोन्थागासिनो दं, फोसावगासिनो दं, बासायजानायनि बाथ्राफोरखौ प्रिचिं खालामगासिनो दं। नाथाय गोबाङानो रावबो मानिया, माने लिंगासिनो दं। इसोरा जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों लिंबाय आरो जिसु ख्रिस्ट'आबो माखासे गावनि सेला बानायना गालांबाय आरो बेबायदिनो गाव थैनानै थांनायनि उनाव सिखांफिननायनि उनाव बियो गावनि सेलाफोरखौ बुंलांबाय जे नोंसोरबो बे संसाराव गासैखौबो लें जाहाथे बयबो बासायजानायखौ मोननो हायो। दा बेबायदिनो बयबो बेबायदिनो बासायजानायखौ बयबो मोननांगौखाय बिनि सेलाफ्रा दिनै सोरगिदिं बुंनानै गालांबाय आरो जोंबो दिनै बेबायदिनो बासायजानायनि खोथाखौ आङो मोननायजों लोगोसे सोरबाया मोननायजों लोगोसे दिनै बासायजानायनि खोथाखौ बुहुमावनो फोसावगासिनो दं। माने खोथाया जाहैबाय लिंगासिनो दं। जेरै हाबानि भज जानो थाखाय माखासे मानसिखौ हांख्रायदोंमोन, बेबायदिनो दिनैनि जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायो मानियो बिसोरबो हांख्रायगासिनो दं जे नोंथांमोना बयबो बासायजानायखौ मोननो थाखाय फै, जिसु ख्रिस्ट'नियाव फै आरो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावफै होननानै। दिनै बासायजानायखौ होनो थाखाय जिसु ख्रिस्ट'नि खोथाखौ खोन्थाग्रा, जे बासायजानायनि लामाखौ खोन्थाग्रा बुहुमाव गोबां दङ। मिशनारि दं, पास्टर दं, इभान्जेलिस्ट दङ, बेबायदिनो गोबां इसोरनि खामानि मावग्राफोर दङ। बिसोर बुहुम नाङैनो इसोरनि बाथ्राखौ फोसावबाय थायो आरो बासायजानायनि खोथाखौ बयनोबो खिन्थायो आरो बयखौबो लिङो जे नोंसोरो बासायजानो फै, नोंसोरो जिबननि बासायजानायखौ मोननो थाखाय नोंसोरो जिसु ख्रिस्ट'खौ नाजाव, नोंसोरो फै। बिसोरो लिंबाय थायो आरो बेबायदिनो गोबाङा नाजावो आरो बासायजानायखौ मोननो हायो आरो बेप्तिस्मा लायो, जे सोरगो रायजोआव थांनायनि लामाखौ जिसु ख्रिस्ट'जों मोननो हायो। बिनिखायनो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावो, बयबो बेबायदिनो नाजावो। नाथाय माखासे मानसिया जे बे जिसु ख्रिस्ट'नि बाथ्राखौ फोसावसेयावबो लिंसैयावबो खोमा लाया। सोरबा पास्टरफोरखौ बुथारो, सोरबा मिशनारिफोरखौ बुथारो, बेबायदिनो मा खालामो, पारसिकिउसन खालामो, बेबायदिनो बबेबा गिर्जा सावो, गिर्जाखौ बमा होयो, बेबायदिनो गुबुन नानानथा रोखोमनि बेबायदिनो मोजांनि थाखाय मावनायाव जे उल्था साननानै बिथांमोना मा खालामो, जे गाज्रिसो एक्सन लायो। नाथाय जोबनायाव बिनि रिजाल्टआ मा जागोन जोङो बेखौ बाइबेलनि गेजेरजों जोङो नायनि। बेयो माथाइनि लिरनाय 22 बालाबनि 14 सिरिनिफ्राय जोङो नायनि। बेयावनो गाबनाय आरो हाथाइ अरखेनाय जागोन, मानोना गोबां हांख्राय जाबाय, इसेल' सायख'जाबाय। फिदिंनाय बाथ्रायाव राजाया गावनि फिसालानि हाबायाव गोबां मानसिखौ हांख्रायदोंमोन, नाथाय रावबो खेरखेरायासै आरो हाबायाव भजखौ जानो थाङासै, हाबायाव बाहागो लाहैयासै। उनाव इसेल' मानसि, जे लामा दथाफ्राव थालाबायनाय मानसिफोरखौ राजाया लेंथुमनानै जाहोबाय। माने गोबाङा लिंहरजादोंमोन, गोबाङा हांख्रायजादोंमोन, इसेल' मानसियासो सायख'जाबाय, इसेल' मानसियासो बेवहाय बाहागो लाबाय। बेबायदिनो सोरगो रायजोखौ होनो थाखाय इसोरा जों बयखौबो हांख्रायबाय थादों, बयखौबो लिंबाय थादों, बयखौबो खावलायबाय थादों, सोरगो रायजोआव थांनायनि लामाखौ बयनोबो दिन्थिदों। नाथाय रावबो खेरखेरायाखै। जेरै राजाया हांख्रायनाय समाव गाव गावनि खामानियावसो गोसो होदोंमोन, गावनि इनकामनि खामानियाव, बिजनेसाव, गावनि गुबुन गुबुन खामानिफ्रावसो मुखुब जानानै जे राजानि हांख्रायनायखौ मानियाखैमोन। बेबायदिनो दाबो बे बुहुमाव थानाय मानसिफोरा जे इसोरा सोरगो रायजोखौ होनो थाखाय बयखौबो हांख्रायगासिनो दं, लिंगासिनो दङ, नाथाय रावबो खेरखेरायाखै, गावनि खामानिफोरखौ मुखुब जानानै मावलांगासिनो दङ। सोरबाया गिदिर गिदिर बिजनेस मावदों, सोरबाया गुबुन गुबुन बेबायदिनो गोबां नानानथा रोखोमनि गावनि खामानियाव बेस्थ' जानानै जे इसोरनि लिंनायाव गोसो होनो समानो गैया। बेनिखायनो बेवहाय बुंदों जाहैबाय गोबाङा लिंहरजागोन, गोबाङा हांख्रायजाबाय, गोबाङा लिंहरजाबाय, नाथाय इसेल'आ सायख'जाबाय बै हाबानि समाव। बेबायदिनो दाबो
गोबाङा हांख्राय जागासिनो दङ, गोबांखौनो इसोरा लिंगासिनो दङ बासायजानायखौ होनो थाखाय, जे सोरगो रायजोआव थांनो लामाखौ दिन्थिगासिनो दङ, नाथाय रावबो खेरखेरेया। बिनिखायनो बे समावबो गोबाङा हांख्राय जादोंब्लाबो इसेल' मानसिया सोरगो रायजोआव थांनो थाखाय सायख'जागोन। बिनिखायनो नैबे राजानि फिसाज्लानि हाबानि फिदिंनाय बाथ्रानि गेजेरजों नैखौसो फोरमायनो थांदों आंनि लोगो नोंथांमोन। जोबनायाव मा जागोन? नैहाय बुंदों, बिखौ आथिं आखाइ खाख्रबनानै बाहेरानि खोमसियाव गारहर, बेयावनो गाबनाय आरो हाथाइ अरखेनाय जागोन। बेबायदि बुंदोंमोन। जे नाथाय लिंजानाया गोबांमोन, सायख'जानाया इसेल'। जायफ्रा सायख'जायासै, लिंजानाया गोबांमोन नाथाय सायख'जायासै, बिथांमोननि थाखाय जोबनायाव गाबनाय आरो हाथाइ अरखेनाय बे जाहैबाय नोरक रायजोआवसो जागोन होननानै जों बाइबेलनिफ्राय रोखा मोननो हायो। आंनि आंगो लोगो नोंथांमोन, जे दिनै बे सुंद' भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो बेखौनो बाइबेलनि मदद लानानै नोंथांमोननो फोरमायबाय, जे बे एग्जाम्पल मोनसे फिदिंनाय बाथ्रानि गेजेरजों, जे राजानि फिसाज्लानि हाबानि फिदिंनाय बाथ्रानि गेजेरजों बेखौनो नोंथांमोननो बुंनो थांदोंमोन, जे गोबां मानसिफोरखौ लिंहरनाय जादों, दाबो लिंहरगासिनो दङ जे बासायजानायखौ होनो थाखाय, नाथाय बिथांमोना खेरखेरायाखै आरो खेरखेराया। बिनिखायनो जे बे एग्जाम्पलजों बेखौनो फोरमायनो थांदों, बिथांमोना खेरखेरायैयाव जे सानै साथामसो, जे इसेल' मानसिफ्रा, जे बुहुमनि इसेल' मानसिफ्रा दिनै जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनानै दङ, बिसोरल' दिनै बासायजानायखौ मोननो हागोन। दा बेखौसो फोरमायनो थाखाय नैबे फिदिंनाय बाथ्रानि गेजेरजों जे जिसु ख्रिस्ट'आ जों बयनोबो फोरोंदों। जे आं जिखिनि बुंलांबाय थादों, जे बे बुंलांबाय थानाया गासैबो बाइबेलनि बाथ्रा, बेवहाय आं मोनसेबो आंनिफ्राय नोंथांमोननो फोरमायाखै। जे बिनिखायनो जों बे बाइबेल गोथां बाथ्राखौ सोलोंनायाव जों बयनोबो आशीर्बाद होफ्लायथों। आङो बारा गोबाव बुंनो सानासै। नोंथाङा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो शेयार खालामनानै हो, जाहाथे गुबुनाबो बे भिडिअखौ नुनो मोनो आरो गावनि जिबनाव बासायजानायखौ मोननो हायो। आरो जे आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, आंनि चेनेलाव गोदानब्ला बेल आइकनखौ दाबायनानै हो, जाहाथे गोदान आपडेटआ नोंथांनियाव गोख्रैनो मोनहैयो, नोंथाङा बयनिबो सिगां नुनो मोनो। गोजोन्थों, आमेन, खुलुमबाय।